सोरांस्रि आंखौ मानो बिदि नायदों? न' मोनफैबाय, न'आव माबायदि हाबगोन जादों आं। गियाखै नोङो एसेबो? गिदोंहाय, मानो गिया जानो? दाय मावना लानानै जिबायदि दाउ बिमाखौसो बेबो बिखाया गुरलुब गुरलुब मावदों। न' सिङाव हाबनोनो साहस मोना मोना जादों। जोमै, नोंथ' आइखौ बुबावाखैसोहाय, आंसो बुबावदों। आइयाथ' आंखौसो बांसिन होखागोन। आं बुवाखैबालाय मा जानो? नोंखौल' होगोन दे बिमाया। आंबोसो बेसे होबावलै होखाबाव होनानै बेसे बुङै होदों। साला दिनै इसायाबो दिनैसो फैनो मोननांगौना। साननै सानथामनि उनाव फैबालाय माथो जागौमोन बेबो। इसा फैयामोनब्लाथ' फैफिननाय नंथारामोन आं। आंबोथ' बे जोंहानि आइ नङामोनब्ला फैफिनथारनाय नङामोन। बे आइयाबो बे बारावसो फैनो मोननांगौना आरो बिदि घटना जानायावसो सफैनो मोननांगौना बेबो। फैया आरो फैदों फन हरनानै खोन्थाबानो जायो। बे गैयाब्लाथ' आंबो दिनै फैफिननाय नङामोन। आयु ददे, बहा थांनो? दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। माबाहाय जोमै आरो सोरांस्रि, आं नोंसोरजों रायलायनोनो गिनाय मोनबाय। मानो माने नोंसानि बिखुनजोआ दाखालि आंखौ जि खेब बुंहरखाबायहाय। आं बिनिखायनो नोंसोरजों रायलायनोनो एसे उसुबिदा मोनबाय आङो। ददे, जोंहानि बिखुनजोआ नोंखौ मा बुंहरखो? गोबां खोथा बुंहरदों। ददे, आइया नोंखौ मा बुंखो, मा थाखो? जोंथ' खोनायासैबो। नोंसो मिथिसिगौ मा बुंजादों। आइनि जानानै आंबो आरो जोमैबो नोंनियाव निमाहा बियो। औ ददे, अन्नानै निमाहा होदो। जेबो नंला दे। सैथोखौ बुंनो थाङोब्ला ददे, जोमैजों आंजों दिनै नोंसानावसो थांनो ओंखारबोदोंमोन। ए, नंगौना? मानोमोन? माबाफोर खामानिमोन? जेबोथ' खामानि नङामोनहाय ददे। नोंसानाव साननैसोनि थाखायसो जोङो थाहैथ'नो नागिरदोंमोन। मा होनगोनलाय, आइनि माखासे गाज्रि आखलनि थाखायनो जोङो आफा आरो जों सानैजों लोगो नांनानै आइखौ थिगसे बुदोंहाय। हा? नोंसोर बिखुनजोखौ बुदों? औहाय ददे, बे साननैसो जोंहानि आइया मा जादोंथाय? बे गावखौनो हुस दङ ना गैया बेखौबो जों बुंनो हाला। माबा मानसिनि महरानो मोदाय हाबनाय बायदिसो जानानै दङ। सहायनो हायैयाव जों आफा आरो जों सानै लोगो नांनानै थिगसे बुबाय। दा जोङो न'आव बोरै थानो गिनायबो मोनबाय आइखौ बुनानै। आफाया बुंबाय नोंसानावनो साननैसो थांनानै थाहैथ', बेनिखायनो जों ओंखारसोबोदोंमोन। इसोर, हालाहां नोंसोरखौबो। ओमफ्राय दालाय मा, थांगोन ना मागोन? दायो थांथ'ला नामा? माबा आइया होख्राव गाबगासिनो न'आव। अलंबाराबो बुंबाय थांनो नाङा। नोंसोर बुबा बुनानै आरो बिदि खारनानै थायोब्ला बारासिन दावराव जागोन। नोंसोर बुखाबाय जिहेतु आइखौ दायो नोंसोर अनफिनहैदो, जोथोन लाहैफिनदो, अब्ला बियो नोंसोरखौ निमाहा होनो हागौ होनना बुंबाय। औहाय ददे, दिनै इसायाबो न'आव फैना होबायना। नोंसानाव थांबाय थानायावनो लामायाव ग्रोब लोगो मोनबाय। दा फिसाजोआ न'आव फैदों, बोरै थांनो? बाल ददे, आसरितसो। जोंहा बिखुनजोखौ बुबाय थानायाव जोंहानि आइयाबो ग्रोब फैना होबायना, जारलासो। दा आलासियानो आलासि न'आव। दा न'आव आलासि आरो बिथिं बिखुनजोखौ बुनानै बेमार खालामना दोनदों, बोरै थांनो? बेनिखायनो जियानो जाया न'आवनो थांफिननोसै होननानै ओंखारबोबाय। जाद जानानैसो दं माथो होनबा न'आव। गोबावजों खनसे जागारनो नांगौहाय। फिसा फिला खोथाफोरखौ जमाय दोननाया खनसेनो स्रां थांगारजोबो। ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरदों दरे? आं लावगि लाहाराव थांनो नागिरदों। लावगिखौ लिंहैनि र' माइरं जावनो। दे बिदिब्ला थांदो। औ दे। बहा थांजोबखो मानसिफ्रालाय? स्रिं स्र' रावबो गैला। जोमै, ओइ जोमै, जाबायसो अलंबार, ओइ जाबायसो अलंबार। बहा थांजोबखो मानसिफ्रालाय? सोरांस्रि, आइ जोमै आरो सोरांस्रिया बिखुनजोखौ बुनानै खारखोसो ना माखोसै बिसोरलाय? आबै फिसौजोखौ नायनो फैबाय, नुवासै नाङो। बहा लाना थांखो ना खारबायसो बिसोरलाय बिखुनजोखौ बुनानै? ओमफ्राय बियायाबो बहा थांखोथाय? हिन्जावखौ बुहोबा बुहोनानै बिहामजोफोरनो, ना हिन्जावखौ गिनानै बिबो खारबायसो नामा बियायालाय? ओइ बियाय, ओइ सोरांस्रि, जामाय, आइ बहा थांजोबखो मानसिफ्रालाय? हाबाब, बिमा बुरैखौ बुनानै बहा थांखोहाय बिसोरलाय? आं गैयाब्ला मा जागौमोन? हेसुर, बिदिसो बिसोरनि संसारा? आं फैसनायखायसो फैसननाय, नङाब्ला मा जागौमोनथाय? हे, बहा
बहा थांजोबखो रावबो गैला फैगोनहाय बिसोरजों आयै नै बिथिंसो बबेयावथ' थाङामोन एथ' होख्राव गाबज्रिगासिनो आङो आरो जोमै आरो सोरांस्रिया बहा थांखो बिखुनजोखौ बुनानै बहा थांखो बिसोरो आबै मामाखौ आरो मादैखौथ' आं लामायावसो लोगो मोनबोदों बिसोरो बहाबासो थांनो नागिरदोंमोन जोंसो लिङै लाबोदों फैगासिनो जानांगौ बिसोरो आइखौ बुनानै गावसोरा गिनाया बहा थागोन बहा मा खालामगोन दरि माहानाव खारना थाहैनो नागिरनायालाय मानसि बिसोरो मानसि थाफ्फिफोरा फिसौखौसो नायनो फैदोंमोन आं हाबाब आंनि फिसौखौसो नायनो फैदोंमोन आं फिसौखौ नायनो फैनाया बिसोरनि एक्टिंखौसो नुफैबाय आङो फिसौखौ दाबोसिम बामनोनो मोनाखै आं आयै बियानिखौसो जोथोन लानांगासिनो माबायदि बिहामजो जाखो बिसोरो आयु आं बोरैबा फैस'नानै नुफैयामोनब्ला माथो बियानिया थैनानै थागौमोन हा जावैसो नोंबो एसेबो नाया आं मोनथियानो आयै बिसोरो बिखुनजोखौ माला बुखो माला मा खालामखो माला नांलायखो माला दावराव जाखाखो आं मोनथियानो जोमैया आंनि फिसाजोखौ गथायना होदों आं फिसाजोखौ नायगासिनो उनावहायसो फन हरना लिंहरब्लासो मोनथियो आङो केसा बिदि जादों होननानै बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनदों आरो बिसोर सानैया लाजिनोबो रोङा साला बिखुनजोआथ' थिगसे रागा जोंखादों बिसोर सानैखौ दोखो होजाखागोन बिसोरो होजाथों जेबो बुंनाङा नोंसोरबो आंबो जेबो बुङा होजानोसो होगोन आं मानि बिसोर बिखुनजो बुग्रा एसे एनै बिखुनजो बुंनायखौनो सहायनो हायाब्लालाय मानोथो बिहामजो जाफैदों बिसोरलाय फंसे फंनै बुंनायखौनो हायाब्ला बिखुनजोनि बुंनायफोरखौनो सहायनो हायाब्ला मानोथो बिहामजो जाफैदों बिसोरो फैथों दोखो मोनखागोन बिसोरो लाबो आंनि फिसौआ लाबो फिसौखौसो नायनो फैदोंमोन आं फिसौखौ दाबो बामनोनो मोनाखै आं लाबोदो आंनि फिसौफ्रा लाबोदो मामा रिजि आबैया बामोनो नोंखौ आबैजों थादे लाबो आंनि फिसौफ्रा लाबो न'आव लांना लाहैगोन आं फै आबै फै आयै आबै सना नोंखौसो बामनो फैदोंमोन आं फै आं नोंनो गस्ला लाबोदों आबै फै इसा थां नोंबो न' सिङाव हाबहैदो आबैखौ लोगो हमहैदो औ आं आबैखौ लोगो हमहैनोसै आइदै बे बिहामजो सानैया मा खालामखो आंखौ बिसनानिफ्रायनो ओंखारनो हायै जाबाय आं आइदै बेसेथो बिदि इन्जुराव सोनार थाबावनो आं मा खालामखो ओइ बिहामजोफोर नोंसोर आंखौ मा खालामखो आइदै मेगन थाइसे नायनो हायै खर' थिखोनो हायै बबे जायगायाव बुखो नोंसोरो आंखौ बुनानै बबेयाव थांखो बिसोरो आरो बे आंनि बोराय सासे बबेयाव थैहैखो हिनजावखौ बुनानै बिहामजोफोरजोंसो थाहैखो ना माखो बेलाय अबाव थाहैखो आइदै रावबो सासेबो गैला आइदै ओइ बियानिहाय ओरै फैसाय नै आं दैखौ लोंलामोन दैखौ गाहायाव दोनथ'नांसिगौमोन बियानिहाय नोंबो बहाबासो थांबाय नामा आइदै आबै नै माथो आबै इसासोलाय औ आबै आबै आंखौ नायलाय आंखौ माबायदि बुदों नोम्माया नोंनि नोम्माजों नोंनि नोम्मादै मोजांजों आंखौ माबायदि बुदों नायलाय आबै औ आबै आं खबर मोनबाय आं मामा आरो मादैखौ जोबोद दुखु मोनदों आबै नोंनि नोम्मानि आखला जाखाथाराहाय नोम्मायानो मोजां नंखाथारा नोंनिया सोरबा बिखुनजोखौ बेबायदि बुयो आयै आबै नों थादो साननैसो थादो आंखौ जोथोन लादो नों औ आबै आं साननैसो थालांगोन जिंगा दासि नाथाय बुंलाय नों बेबायदि बिहामजोफोरजों बुजालायनाय नोंलाय माथो मावामोन आबै आं जेबो दाय मावाखै नोंनि आबौआनो गाज्रि नोंनि आबौआनो एक नम्बर गाज्रि नोंनि आबौआनो बुहोदों बहा थांखोथाय मानसियाबो नों नुदों नामा आबै सना नोंनि आबौखौ नुदों गैया आबै आं आबौखौ नुवाखैथ' बहा थांखोथाय बे फाफि बोरायाबो आबै नों रावखौबो नागिरनो नांथ'ला नों दा हायाखैना नोंनि देहाया आराम उन्दुनानै था आं फैबायना नोंनो मा नांगौ दै मा नांगौ सा आं होजोबगोन आं दङ औ नोंनि बेबायदि हालोदाव नों रावखौबो नागिरनो नाङा दागि जों नोंसोरखौ जेबो खालामा आबै सोर बिसोरो आबै हनै नायलाय मोखां फावथेजोबनाय गोसोम गाननाय सोर बिसोरो
जोंखौ दागि जों नोंसोरखौ जेबो खालामा आरो जों सोर बेखौबो मोनथिनो दाहास्थाय ब्रा ब्राहै मोनथिथाबनो लुबैयोब्ला खोथाया बोरैबासो जागोन सोर नोंसोरो खोनासं जों मानसिसो जोंखौ साखन्द्रा बा मोदाय साननानै पुलिस दालिंहर नङाब्ला खोथाया बोरैबासो जासिनगोन सोर नोंसोरो सोर जोंहा रावबो गैया जोंहा मामायाबो गैया जोंहा मादैयाबो गैया